खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे सोरजि दा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बर' रावजों फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। मोनसे समनि पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि दैदेनगिरि जेब्राराम मुसाहारि बिथाङा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जाबाय होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनदों। लोगोसेनो बे बाथ्राखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गावनो बुंथिनानै होनायखौबो नुनो मोननाय जादों। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनदोंमोन दि दायो फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोराव दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरा गुबुन गुबुनाव जयनिं जाहैबाय थादों। बेजों लोगोसेनो गोबांथार लाइमोन आरो गोबांथार रायजो राजाफोराबो गावबा गाव राजखान्थि दोलोफोरखौ सायख'नानै लानायाव मुखुब जानानै दं। बेनि गेजेरावनो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला दायो मोनसे समनि बड'लेण्ड सोमावसारनायनि गोख्रों दैदेनगिरि थामहिनबा पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट मुंनि मोनसे आफाद दानानै बड'लेण्ड सोमावसारनायाव मोनसे मैखोम बिबान लाबोनाय जेब्राराम मुसाहारि बिथाङा अदेबानि पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि आफादगिरि बिथां जेब्राराम मुसाहारिया दायो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो फैबाय थानाय समाव बिटिसि ओनसोलाव थानाय राजखान्थि दोलोफोरनि दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन जाथि माहारिफोरनि समाधानफोरखौ सुस्रांनायाव थारैनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआल' मोनसे होननानै बिथाङा फोरमायनानै होदों। लोगोसेनो बुंथिबावनाय बायदिब्ला फैबाय थानाय समाव पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरा गुबुन गुबुन जायगाफोराव गोबांथार दायो जयनिं जानो थांगासिनो दं होननानै बिथाङा बुंथिनानै होबावदों। 2026 आरो 2027 मायथाइनि थाखाय गोदानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावफुं आफादखौ दानानै लानाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गोजाम आफादगिरि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी बिथांखौ लानानैनो दायो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान मावफुं आफादखौ दानानै लानाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्माखौ थांनाय 13 मार्चनिफ्राय 16 मार्चसिम दतमायाव खुंफुंनाय जादोंमोनब्लाबो नाथाय माखासे गोबां जाहोनफोरनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान मावफुं आफादखौ दानानै लानाय जायाखैमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेखौ नोजोर बोनानैनो जोबथा थान्दै मेलखौ दोनथ'नानै मैया 3 मे खालि क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मोनसे अडिट'रियामाव बे हाबाफारिखौ लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो मिथिनो मोनबाय बे हाबाफारिनि गेजेरजों गोबांथार थान्दैफोरा सावरायलायनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखानाय आफादगिरि दिपेन बर' बिथांखौनो गोदानै आफादगिरि आरो थाखानाय गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी बिथांखौनो गोदानै गाहाय नेहाथारि महरै सायख'फिनबाय। लोगोसेनो गोबांथार गोदान गोजाम दैदेनगिरिफोरखौ सायख'नानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गोग्गोम मावफुं आफाद दानानै लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिसिआव लाइमोनफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां जायफ्रा फुटबल गेलेनानै मोजां मोनो। बड'लेण्ड सीएम काप गिबि खेबनि थाखाय बिटिसिआव दायो गोजोन आरो खौसेथिखौ नोजोर बोनानै जानो थांगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआरनि लाइमोन बिफाननि जौगाखां बिफाननि इएम दावबायसा बर' बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। थारैनो फोसावनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिसिआव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड सीएम काप जानो थांगासिनो दं। जाय सीएम कापनि गेजेरजों गोबांथार गामि सिंनि लाइमोनफोराबो बेयाव खाबु मोनगोन होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला थारैनो बिसिडिसि लेभेलनिफ्राय लानानै गिबियाव बिसिडिसि गामि ओनसोलाव जागोन, बेनि उनाव एमसिएलए बियाबनि सिङाव जागोन, बेनि उनाव जिल्ला ओनसोलाव जागोन, बेनि उनाव काउन्सिल लेभेलाव जागोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। जेराव गासै 2000निबो बांसिन खेला गेलेनाया बेयाव जागोन होननानै बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनहोदों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै लाइमोनफोरा गावबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन आरो दिन्थिनानै इयुनाव गोजौ फारसे दावगालांनायनि खाबुखौ लानो हागोन होननानैबो बिथाङा मिथिहोनायखौ नुनो मोननाय जादों। देग्लाय 2025 मायथाइनि
टाटा IPL नि टाइटेलखौ आरसिबिआ गावनि खालामनानै लानो हाबाय होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आरसिबिआ गोबाव सम गुबैयै 18 बोसोर फाइनालाव थांनानै देरहायाखैमोनब्लाबो नाथाय देग्लाय 2025 मायथाइयाव टाटा IPLखौ गावनि नाम खालामनानै लानो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैया जोबथा मेच थामहिनबा फाइनाल मेचखौ गुबैयै पान्जाब आरो बेंगलरनि गेजेराव गेलेनाय जादोंमोन, जेराव बेंगलरा गिबि बेटिं खालामनानै गुबैयै पान्जाबनो 190 टार्गेट होनाय जादोंमोन, जाय टार्गेटखौ पान्जाबआ होसोनानै नाथाय होसोनो हायैयाव गुबैयै 6 राननि फारागथियाव जेननो गोनां जायो होनना मिथिनो मोननाय जादों, जाय जेननायाव आरसिबिआ 2025 मायथाइनि टाटा IPLनि टाइटेलखौ देरहानो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे देरहानाया गुबैयै आरसिबिनि थाखाय 18 बोसोरनि उनाव मोनसे जाफुंसारनाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण आचार्य बिथांखौ मैया गुवाहाटीआव थानाय राजभवनाव लोगो हमहैनाय जायो होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों जों बयबो नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिसिआव फैबाय थानाय समाव मिशन बैसोमुथि 2.0 हाबाफारिखौ जागायनो थाखाय आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण आचार्य बिथांखौ हाबाफारियाव बाहागो लाफैनो अदेबानि हांख्राय महरै हांख्रायहैनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो लक्ष्मण आचार्य बिथाङा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ गोबांथार बोसोन हरनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव बिटिआरआव माबोरैहाय अरायसमनि थाखाय जौगाथाय, माबोरैहाय अरायसमनि थाखाय गोजोन लाखिनो हायो, बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ लानानै बोसोन हरनाय जादों होनना मिथिदों, जायखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो मावफुंनो आरो थांखि लादों होननानैबो बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों थामहिनबा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों खौरां बिजोंफोरनि गेजेराव बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला बिजिरसालिया मैया सानै दायनिगिरिफोरखौ अराय समनि थाखाय थैजासिम जिउ साजा फोसावनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो 10,000 रांनि जुरिमानाबो फोसावनाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 2008 मायथाइयावनो गसाइगाव ओनसोलाव मुस्लिम हारिनि सुबुंफोरा गुबैयै हाखौ लानानै जेंना सोमजिदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव हाखौ गुबुन सासे सुबुङाबो गावनि बिफानि बुङो आरो गुबुन सासे सुबुङाबो गावनि बिफानि बुंदोंमोन, जेराव सानसेखालि हाखौ गुबुन मोनसे दोलोआ एवबाय थानाय समावनो गुबुन मोनसे दोलोआ थांनानै बेयाव दावराव दावसि जाहैदोंमोन, लोगोसे दसे समनि उनाव बुलाय बुसिबो जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव सासे दाय गैयै सुबुङा जायगायावनो रुंसारि जादोंमोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो गोबांथार जोखोम जादों। मख'नो गोनांदि बेखौ नोजोर बोनानैनो मोननै दोलोनिफ्रायबो गुबैयै गसाइगाव थानायाव केस होनाय जादोंमोन, नाथाय गोबाव समनि उनाव बिजिरनानै दायो क'क्राझार बिजिरसालिया जोबथा रायखौ मैया होनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव दायनिगिरि थामहिनबा जाय बुथारग्रा बै बुथारग्रा दायनिगिरि सानैखौ हमनाय जायो। लोगोसेनो सानै दायगिरिफोरखौ जोबथा बिजिरनानै अराय समनि थाखाय थामहिनबा थैजासिम जोबथेसालिनि साजा होनाय जायो। गुबुन फारसेथिं आरोबाव 10,000 राङै जुरिमानाबो फोनांनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो जुरिमाना जानांनाय थामहिनबा जोबथा जिउनि थाखाय साजा मोननांनाय आखतार आली आरो आब्बास आली मुङै मिथिनाय जादों।